ในशपिं मलाव थांदोंमोन जोङो मा लानानै फैखो नाय खानसि हुनाय गैया जादोंमोन ना इखौनो लाना फैबाय मोनसे बायबाथाय मोनसे फ्रि मोनसेयाव मोनबा ओमफ्राय 50 थाखा करि लानो 50 करि ओमफ्राय नै 10 ता मोनबाय एबार 10 ता इखौ लांनानै जोङो फानहैगोन हा मोनसेयावनो 20 थाखा करि लाखागोन इदिखौ मोनसेयावनो ओमफ्राय नै बिस्कुटाबो मोनसे बायबाथाय मोनसे फ्रि इयावनो 150 खा ओमफ्राय मोनसे बायबाथाय मोनसे फ्रिखाय 150 बाबो लानानै फैथारबाय आं नांखागो साहा दैलि लोंनायदो मेरी फेवरेट है हैप्पी उसके बाद ये है बुट जोंनो बुट नांगौ जाखादोंमोन बेखायनो बुट लानानै फैबाय ओइ ह बेनि उनाव सामस जोंनियाव सामस गैया बेखायनो सामसबो लानानै फैबाय बेसेरा इ बेगानो इमान 20 थाखा मानि लादो 20 थाखानो 6 थाखा मोजाङै दोननांगोन गैला जेबो बेखिनियानोमोन दिनैनि जोंनि बाजारा दंबोयोमोन ओमफ्राय आरो नेक्स्ट टाइमाव लायलायनोसै खानसेयावनो एसेबां हाथाय खालामसोबा मा जानो न'आव थांबाय थानो मोननो खनसेयावनो खालामजोबना लाबा बाय बाय